बेखौ नायदो नोंथांमोन थबस' जनाय नुदों नोंथांमोना नङा होमबा आरो गुफुर नुदों बे जाहैबाय फागसेलेखा आरोखि मोसौ जानाय बायदि फागसेलेखा मोसौ जानाय बायदि जाजोब्बाय नै नायदो नै माने राइस लिफ रलार होननानै बुंनाय जायो आरो हेलौ फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामसैलाय आङो नोंथांमोना नायबानो जाबाय कमेन्ट्स खालामदो दासान्दि कमेन्ट्सखौनो होथारलालाय नायग्रा बिथांमोनाबो एकदमबारे कमेन्ट्स होबासो इन्टारेस्ट मोनो एसे कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो बे रोखोमनि भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्टआव लिरहर नङा होमबा माने दाख्लै जिथुनाखि भिडिअ आं मोनसे बानायदोंमोन बे भिडिअआनो जाबाय एकदम गामि माने माने दुब्लि बेरायनाय आरो ओमफ्राय माखासे स्टाडि खालामहैनो थांदोंमोन आरो दुब्लि बारियाव दा बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नङा होमबा आरो मोजां मोनोब्ला बेसे हायो शेयार खालामना होबानो जाबाय नङा होमबा आरो एकदमबारे गैयालै दासान्दि माथो माबायानो आवगायथाराखिसै माने वाट्स टाइमानो गैथारा दाबो मनिटाइजेसनानो जायाखै माथो खालामबावनो नोंथांमोना एसे गोलाव नायना होबानो जाबाय नङा होमबा लासैनो जागोन बे नङा होमबा एखमबा आरो सानलायलाङो भिडिअखौनो होला नामाबो सानलायलाङो माने वाट्स टाइमफ्राबो जाया भिउसफोराबो फैया बेनि थाखायनो आरो इन्टारेस्टबो मोनो आरो होबाय थानोसैबो सानलायलाङो नङा होमबा माखासे रेकर्डसफोर थाथोंसै आरो देनांफोर एसे नायनोसै होननानै बानायबाय थानाय जायो आरो नङा होमबा नोंथांमोना सापर्ट खालामना होबानो जाबाय नङा होमबा आरो एकदम साबस्क्राइब खालामना हो जायफोर दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नङा होमबा कमेन्ट्स खालामबानो जाबाय ओइ बागि नोंना थालिरा मा थालिर बेलाय जिनाइन जोलैयानो अबेनिफ्राय लाबोआमोन एग्रिकालचारनिफ्राय लाबोदोंमोन आं एग्रिकालचार अफिसनो एग्रिकालचार अफिसनिफ्राय आदसा ओरैनो मा समाव लाबोआमोनब्रा बेखौ मास मोनबैसेसो जाखो आसार मासफोर मोनखोमालै आसार माससो जाबाय ने आसार माससोमोन आसार मासावमोन दां आसार मास ने आसार बा आसार सावन भाद्र बारा गोबाव जायाखै ने बारा जौवाखै नामा जौनाया बारा जौवासै हायानो सक्ति खमलै हासारफोर होदोंमोन नामा हासार होनाय जायाखै खेबसेल' होदों हासारखौ ओमफ्राय ओरैनो न'नि मोसौ खि होबाय थायो आरो बे गोबोरखौ होबाय थाबानो जाबाय गोबोरखौ होबाय थायो गेजेर ओमफ्राय ओरैनो खै बिगासो जागोन एरियाया 1.5 बिगासो जागोन 1.5 बिगासो जागोन ने ओरैनोथ' थैयाखै ने थैनाया थैयाखै आदसा थैनाया बिराद खम बे थालिरा थैया आरो मिरौ जिरौबाबो थाबाय थायो ओमफ्राय बोरैबाफोर हासार होबा हासारजों डाइरेक्ट दावगाफिनो आरो आदसा बुस्थुआ हासारखौ नेनानै दंबाय थायो दां हासारखौ नों बै गोबोरखौनो बाहायबानो जाबाय गोबोरखौ बाहायो न'आवथ' मोसौ दं नङा होमबा दस्रा ओरैनो माबानि हासार होनाय जायसै बायनाय मोसौनि गोबोरखौनो होबानो जाबाय नङा होमबा मोसौनि गोबोरखौनो अर्गेनिकबो जागोन पियर एखेबारे ओमफ्राय बे हाग्राफोरखौ एसे फोसाबना होबानो जाबाय नङा होमबा हाग्राखौ फोसाबबा हयथ' एसे दासान्दि दैज्लां समखाय सोलाबनाय जायासै ओरैनो खामानि माइयावबो थाबाय आरो दा नै फाथो दानखांबाय दा सुनाय जालायबाय आरो दा सुखांनाबा बारा लामगासिनो आं दा बावनो टाइमा सोलाबाखै आरो सोलाबबानो बेखौ मावनाय जासिगोन बे हाग्राखौ आरो ने थिगानो दं सोलाबथ'थाराखै दासान्दि होमबा जोलैया जाहैबाय एग्रिकालचारनि नामखौ खोन्थादो नोंथाङा जिनाइन नामखौ नोंनिखौ बिमल बर' आंनिया गामिया 1 हास्रावबारि सुबाइजार आदसा ओरैनो पस्ट अफिसआ बलामगुरि थिगानो दं बेनो थालिर बागान नैबे बिथांनि थालिरा जोलैया जाहैबाय एग्रिकालचारनि जाहैदों ओमफ्राय भेराइटिया जिनाइन सेहेरायाथ' बाबा नै मोजांथार मथा मथि लासैनो जालांगोनदां एरिया जाहैबाय 1.5 बिगा जाहैदों बिदिनो एग्रिकालचारनि जोलै आरो बियो एसे हाग्रा जाबायलै हाग्राखौ फोसाबनांसिगोन हाग्राखौ फोसाबनोसै हाग्राखौ खेबसे फोसांजोबखाबाय बिराद हाग्रामोन दैज्लां गांसो हाग्राफोरबो हाना लांफैदों आरो आंबो एवदों बेनोथ' हाग्राया जेनेबा बांद्राय गोजौ गैया नोंथांमोना नायनो हागोन नै बिथांनि बागानखौ गयबो दं आरो नङा होमबा गयखौबो लगे सोफाबाय थालिर गायनायजोंनो इन्टारक्रपिं जाबाय आरो थालिराथ' बारा गोबाव लास्टिं जाया थालिर मोनखांबा गय थाहैनायनि बेखायनो गयखौबो गायखाबाय आरो ना थिगानो दं आरो थालिरनि साया मोनबा गयाबो साबसिन जायो दा ओंखायनो टारगेटआ लगे
साया मोननानै देरफानायनि थाखाय गायफाखादोंमोन आरो आदसा आदसा गयखौ आरो ना औ आदसा दे थिगानो दं थालिराथ' थब देरोना जाहैबाय होमबा साया हैगोन साया हैगोन औ नंगौ दा बिनि थाखायनो गायफादोंमोन गायफानाय जाबाय आरो ना गोबोर हासार होदों ना गोबोर होयो जों दा थांसै लायो माइ दुब्लियाव नैबे आदानि आरो नैबे बिथांनि माइया माबा प्रब्लेम जादोंनो एसे नायनोसै दुब्लियाव थांबासो दा मिथिसिगोन मा जामारदों गिदिंगासिनो आरो नैबे बिथां गावबुराबो दं गामिनि जों साथामजों थांगासिनो आरो जोंना खामानिया बेनो नालाय दुब्लि दुब्लि बेरायनाय बिसोर नायहैनोसैलाय मा जादों थांगासिनो नै दै बारनांगौलै एकदमबारे हाब दैयाबो नैलै साफाथार माथो सबाइ दैसानो दैया नै औ सबाइ दैसा दुगैनोसो लुगैलायोलै गरम बोथोर ना एकदमबारे बारलांसै नै गुसुथार माथो दैया एकदमबारे दुगैनोसो लुगैलायोलै एकदमबारे उफ हाफ पेन्टसो गानखादों हाफ पेन्ट लंपेन्टजों खुनु बेरायनो हाया दै बारनो हाया बेखायनो गामि ओनसोलाव फैयोबा मथा मथि हाफ पेन्ट गाननानैसो फैनांगौ जेवरा बारनांगौलै होस ओइ माइया माइ बारियाव मोनफैबाय बिथांनाव दै गैला माथो रानथाबजोब्बाय बान्दो गैला नामा बायाखै आरो माथावरि बायलांबाय माथावरिजों थांबाय आदसा आदसा माइया नोंना बिदि कन्डिसना बिदिनो बिराद अबस्थाया गाज्रि जाबाय अबस्थाया गाज्रि ने जोलैया मामोन जोलैया सन'सामोन सन'सा बवान माइयाथ' माबा जादोंलै बिदिबा ब्राउन स्पट जादों बियो फांगेल डिजिस मा खामानियाव होबावगोन गायनाय खरसखौ मोनगोन नोंथांना नामखौ खोन्थादो बसुमतारी माथा बसुमतारी आदसा आदसा माइया ओरैनो खै बिगासो दं नोंना बियो माइया ओरैनो 4 बिगा दंमोन ओमफ्राय 4 बिगा ने 4 बिगा ओमफ्राय अबस्थाया मा एकदम गाज्रि नामा एकदम गाज्रिथार जाबाय सार आं मोनगोना मोनला बै माइखौ थारमाने बुस्थुआथ' माखौ दैनि उसुबिदा जादों दा दैनि उसुबिदा जादों प्रब्लेम जादों दैया मा देग्लायसो गैयाना आगोलावबो बिदिनोखा आगोलाव एसेमोन दंमोन एबार एसे खमसिन जालांबाय बोरैबा दैया औ थांनाय बाराव मा जेनेबा मा एबार खम जानायनि खारना मा दंग' दंला मा प्रब्लेम नामा बबेबा बायबाय बबेबा माबाय दै फैला आरो फैनायनि लामा गैला फैनायनि लामा गैथ'ला दा अखा हाबा आसा आदसा आदसा होमबा अखानि दैजोंनो निर्भर आरो ना निर्भर एसे ओरैनो जोलैया मा होनदोंमोन सन'सा बवान सन'सा बवानखौनो गायबाय थायो नामा नों सेमोन गायदोंमोन गायदोंमोन एबार खनसे गायनांला नेक्स्टआव नोङो हायोबा जोलैखौ सोलायदो बे जोलैया नों दोनखानाय ना न'निमोन नार्सारिनि बायनायमोन नामा न'निमोन आरो ना नेक्स्ट टाइमाव हायोबा नों जोलैखौ दस्रा जोलै गायबानो जाबाय दे सोलायबानो जाबाय माने मा गेजेर गेजेर सोलायबाय थानांगौ आरो औ बिगाब्रैयाव फास मोनथाम थांदो आरो आलि खोबाय दानबाय आरो गायबाय बे दुब्लियाव नायदो नोंथांमोना एकदम इसेबो दै गैया आरो माने दै गैयिनि थाखायनो बेहाय नैबे हमनानै ला नैबे ब्राउन स्पटबो जानो हमदों ओमफ्राय प्लास माने दै गैला नालाय माने हाया गोरा जाबाय माने बुस्थुआ ग्रथ जानो हायाखै आरो माइनि बिफाङाथ' मथा मथि माबाबाय बैसो जाबाय खिन्थु ग्रथ जायाखै आरो माने दै गैला जे बे फिल्डआव नै नायदो ग्रथ जानो हायाखै माने बांद्राय दावखोनो हायाखै आरो ओमफ्राय बे साइडआव एकदम दै मोनाखै आरो दैनि अभाब खिन्थु नैबेखौ नायनो हागोन नोंथांमोन बेहाय माने दै मोनो आरोखि दै मोननायनि थाखायनो बे ग्रथ जादों नै नायदो कम्पेयार खालामदों आरो आं मोननैजों थुलुना खालामदों माने बिसोरला एखेयानो खाथि नायदो नै बेनि थुलुनायाव बे साबसिन आरो बे बोलो जादों आरो औ बेथ' दै दंना नङा होमबा सन'सा बवाना नङा होमबा सन'सा बवानानो समाव जोङो नै फुरा दुब्लि बेरायगासिनो दङ माइ नायलाबायनो फैदों आरो आबादारि बिथांमोना दुब्लियाव मा खालामनानै दोनो नोंथांमोननो देखायगोन माखासे लकेल टेक्न'लजि दं माने बेखौ आबादारिफ्रा इउज खालामो आरो गामि ओनसोलनि आबादारिफ्रा दा नोंथांमोना नायनो हागोन नै जों दा फुरा थांगासिनो दङ नैबे बिथांनि दुब्लियाव थांगासिनो दङ एबार नैबे गावबुरा बिथांनि दुब्लियाव बे जाहैबाय नैबे सिट ब्लाइट जादोंमोन आरो सिट ब्लाइट जानानै नै सिट ब्लाइटआ बिदि आरो माने खामनाय जायो आरो बुस्थुआ खामो सिटआव सिट माने
जाहैबाय बिखं आरोखि जलंगा होनना बुंनाय जायो बिखं माने माइया जेनेबा हमनानै ला नों बिफां थाबायना बिफांखौ खोबग्रा जलंगा आरो बियो बेहाय बेमार जादों आरो बे अभार जायोब्ला माने बांद्राय अभार जायोब्ला माने बिफाङाव माने प्रेसार गोलैयो आरोखि बुस्थुआ बिफाङा नस्थ' जानायनि चान्स थायो आरोखि नैबे बेखिनिया सिड ब्लाइट जानानै नस्थ' जादों आरो बांद्राय जायाबा सिड ब्लाइट अफ राइस बांद्राय जायाबा हायाबोलै नै माइनि बेमार एकदम फैथारबाय बेयो नै बिखङा नैयाव जादोंबाबो हायाखै बे हायाखिसै फुरा ग्रथ जाबाय आरो बियो डाइरेक्ट बाव एम्फौ दंजोबो नैबाव जेनेबा औ गलायो एम्फौ नै अरस'जोब्बाय आरोना बियो ओमफ्राय बे सिङाव एम्फौ दं औ बे सिङाव एम्फौ दं रल खालामदोंना बियो बुस्थुखौ रल खालामदोंना होमबा एम्फौ दङ एम्फौ दं बे एम्फौआ दा बियो माबाला थोबा ओइलाय एम्फौ दं आरो येस बे एम्फौआ ओमफ्राय ओरै एम्फौ बे जाहैबाय राइस लिफ रलार होननानै बुंनाय जायो आरो इंराजिनि बियो नैबेयो माइ बिलाइयाव ओरै दिंदां अरनानै थाबावगोन बाख्लायलांगोन आरो बियो फाग सेलेखा आरो बेना अरस'नानै फाग सेलेखा होननानै बुंनाय जायो बर'नि नैबे गुफुर गुफुर जाजोबखायो आरो नायदो बे जानाय गोजा बे जानाय आरो बे जाहैबाय फाग सेलेखा एम्फौ अरनाय आरो बियो जानाय दा माइया एसे स्ट्रं जाबाय नालाय बांद्राय हास्लाबासै आरो बियो खिन्थु गोरलैयावबाथ' बिराद अरखायो नङा होमबा एम्फौ नायदो नोंथांमोना बे जाहैबाय राइस लिफ रलार होननानै बुंनाय जायो आरोखि माने रल खालामो आरो नङा होमबा माइनि बिलाइखौ रल खालामो आरोखि बियो ओमफ्राय अरस'यो नङा होमबा अरस'यो बेखौ माने एम्फौनि मुलि स्प्रे खालामनांगोन आरो बिनि थाखाय अरस'नानै बियो दैयाव गोग्लैबाबो ओंखारनानै दावलायबावो नैबे गावहा बे नैबे बासानिफ्राय माइ थननानै थानाय बासानिफ्राय एसेनि ओंखारनानै ससे ओंखारनानै दावबोबाय आरो बेखौ लांनानै आरो माइया बाथाफैनोसैलाय औ दावखनसैलाय आरो बिदिनो नैबायदि अरसाफैनोसैलाय सावसुफैनोसैलाय बिदिनो बारायो आरो ना बुस्थुआ आदसा जों दा बे समाव दुब्लि बारियाव दङ माने माखासे माइनि एम्फौ बा माखासे बेमार माने जों आइडेन्टिफिकेसन खालामगासिनो दं आरो प्रेक्टिकेलि नायफैदों नैबे बिथांमोना जाहैबाय गामिनि प्रग्रेसिभ फार्मार बिथांमोना एकदम पुरा प्रेक्टिकेलि माने आबादखौ मावबाय थायो नालाय बिथांमोना एकदम पुरा आबादजोंनो माने मोगा मोगि जानांबाय थायो दा एम्फौ एनलायानो होन बा बेमारानो होन बिथांमोना एकदम पुरा मोगा मोगि जायो दा जोङो दा दंफैयो प्रेक्टिकेलि एसे नायफैनाय जादों आरो माइ फिल्डखौ माइनि दुब्लिखौ आरो नोंथांमोना नायनो हागोन जोङो माखासे ओरैनो जास्ट आइडेन्टिफाइड खालामनो सेस्था खालामदों आरोखि जेनेबा मा रोखोमनि एम्फौ मा रोखोमनि बेमार बेखौ जों एसे आइडेन्टिफाइ खालामनो थाखाय माइनि दुब्लि बारियाव फैदों आरो जों बेखौ नायदो नोंथांमोन थबस' जनाय नुदों नोंथांमोना नङा होमबा आरो गुफुर नुदों बे जाहैबाय फाग सेलेखा आरोखि फाग सेलेखा मोसौ जानाय बायदि जाजोब्बाय नायदो नै माने राइस लिफ रलार होननानै बुंनाय जायो आरो माने बिलाइखौ रल खालामो आरो बिसोरो थनो बे एम्फौआ ओमफ्राय दै थासोमबाय थाबाबो बांसिन अरनो बोलो मोनो नंगौ ने आदसा दैजों माइया नरम जायो खोमा ओमफ्राय बेयाव बांसिन अरो आरो औ जागोन माने सक्ति जानायजों बिलाइया गोरलै जाबायना औ नंगौ बेबायदि बांद्राय जायोबा दैखौ फोराननांगौ आरो फोरानोबा माइ बिलाइया गोरा जानायजों बियो एसे अरस'नो हायि जानानै खारलांनाङो लासैनो आदसा ओमफ्राय मुलि एसे सारदेरदो जाबाय आरो जेनेबा खारबाय आरो बेनो आदसा थिगानो दं फरमुलाया मोजां दा जेनेबा आबादारिफ्राथ' बेजोंनो मोगा मोगि जाबाय थानांगौ नालाय हमनो हायो आरो ना मिथियो दुब्लि गिदिङै नै दा नैबे गावबुरा बिथांनि फाथो फोराननायाव फैलायबाय जोङो नै एकदमबारे दुब्लि गेजेराव बिथाङा नै माबायदि फोराननानै दोनदों नायदो नै फाथोखौ एकदमबारे बिथांजों एसे रायज्लायनोसैलायो आदसा नोंथाङा दिनै बे फाथोखौ फोरानदों नङा होमबा नैबेहाय ओमफ्राय बेखौ मथा मथि नों सानबेसेसो फोराननांगोन बिदि ओरैनोथ' बेखौ सानसेनो रोगायोमोन आदसा ओमफ्राय दा आङो नैबे फोरानना लामला एरलालाबायना दोननाया दा बेहाय एसेबाबो दैया बोनानै थाजोबखाबाय फाथोआव थाला ओमफ्राय बोथोरा मोजांबानो बेखौ सानसे दान्दायाव थिखांबानो आराम थिखांजायोमोन आरो न'आव आदसा होमबा नों बेखौ माला थिखोगोन नै बे माबाखौ लामनायखौ थिखांनांगौमोन दा मोनासेयाव आदसा अखा हाबाथ' हानाय नंला बिदिनो थासिगोनलाय आदसा होमब्ला बेखौ बे रानबाथाय नैबे हानिखौ थिखांसिगोनलाय आरो ना आदसा माने सान्दुं मोनबानो एसेयावनो रानोमोन आरो बे आदसा एसेयावनो रानो आरो ना ओमफ्राय खै बिगामोन एबार फाथोआ नोंथांना एबार 2.5 बिगाल'मोन 2.5 बिगा ने बेसेबांसो जागोन बायदि आइडिया 2.5 बिगायावथ' ओरैनो माबाल' जादोंलाय 600 बजाल' बिराद गेसेंमोन आदसा
600 बजायाव जोंनि आइडिया माबायोमोन आरो ओरैनो 100 बजायाव जाफ्लेबाय थानाय हिसाबै 2.5 मन जायो। 100 बजायाव औ आदसा हिसाब लाबाय थाखायो माने बजासेयाव सेरसे गाहाम जायो आरो आदसा बजा लायै बजा सोरबा बिदिनो सेरसेनिबो खम जायो आरो सोरनिबा बजाया सेरसेनिबो बारा जायो होमबा राउन्ड फिगारजों सेरसेखौनो हमनो हायो। सेरसेखौ हमनानै जोङो बिदिनो आइडिया 600 होमबा 600 केजि जाहैगोन 600 बजाबा ना होमबा 600 केजि औ 6 कुइन्टेल औ 6 कुइन्टेल बा मथा मथि 15 मन हमदो ना होमबा औ गासैबो आबादारिया बेबायदिनो गाव गावनिखौ हिसाब लाजोबखायो आरो आदसा माइबाबो हिसाब थायो खय मन जाहैगोन बिगायाव बेसेबां जायो औ गाव मावफ्लेबाय थानाय हिसाबै मिन्थियो आरो आइडिया दंखायो आरो ना आइडिया थायो बेसरबाबो आइडिया थाजोबो औ बबे बायदि बिफाङा खय मन जाहैगोन औ बिफाङावनो अनुमान बे 3 मन जागोन बे 4 मन जागोन बे बेबायदि थाखाजोबो आरो माने गोदोनिफ्रायनो मावबोबाय नालाय कन्टिनिउ मावबोबाय थाबाय नालाय एक्सपिरियेन्सआ जाबाय आरो ना आदसा आइडिया हमनो हायो आरो ना एसेल' फाराग जायो आरो बेसरफोरबाबो ओरैनो महनथि बेफोरबायदि जायो सन्देह खालामना गाव सोनानै दोनखानाया औ सुवाबाबो आरो गावनि मालखौ गाव हिसाब लानानै दोनो औ नंगौ थिगानो दं नोंथांमोना खोनानो मोनबाय नङा होमबा आबादारिफ्रा जाहैबाय एकदम माने आबादजोंनो नांथाबनानै थानाय सुबुं नङा होमबा दा बे हिसाबै माने आगोलनिफ्रायनो मावबाय थानाय हिसाबै बिथांमोना फुरा एक्सपिरियेन्स जाबाय आरो बिगायाव बेसेबां जागोन नङा होमबा मुथायाव बेसेबां अजन मथा मथि सेस हमनो हाजोबसै आरो फाथोआनो जा दा माइआनो जा माइखौबो बिगासे हिसाबै बेसेबां जायो बिथांमोना हमनो हाखायो गावबा गावनि माइखौ आइडियाजों एसे एनै हेरफेर जानो हागौ खिन्थु एक्सपिरियेन्सआ बिथांमोना जाखाबाय आरो माने बेजोंनो माने फुरा गेलेबाय थानाय जायो नालाय प्रत्येक बोसोरावनो नङा होमबा प्रत्येक बोसोरावनो औ